खोनादि आसुक टेनसन दानारि गाहाम न ओंगानो आंबो सायमानो लाइफआव गोबां मा प्रब्लेम फायो आ प्रब्लेमनि बिसिंदै जिनिबो खारबाय थांगो दैजों मुसासक सामुं क्लायनो थांगा हांके आ सामुंगो जिनिबो खानोरेवै मायांगो दै केवै फानो कक सानानै मुसुंया अंगै थांगो दै कोनो जागाव फानो थांनानैबो मुसुंया अंगै थांगो सिनबो खारो दै आबुनि फरे हंकै केवै कक सानानै मुसुंया अंगै थांगो जिनि बखरखौ गोबां माना कक दंरगै थांगो आफरो हनके जे जिनि बखरखौ कक दंरग थांमानि आबो जोंना बेलाय खेनो वानामा कुथु कक खिगलायरो आगे लाई थांमा कक हाया खेबा जिनि मुंसासक सामुंनि टेनसन रगो जोंनो नारगै दनो जों जे माने फकास खायना नाय दंमानि आं सायमानो अबाय गोबां मा बरंनि थानि नंगौ आव निनि थानि बो ओंखाना हाया खेबा अंगै दंखाना जेसक फाना ननो आगिनि कग्रक जे ननो वान सुग्रे बखा दुखु फानां दंमानि दे ननो टेनसन खिगलाय दंमानि आवारनो आसक तावान सुगदि आगे जे लाई थांमानि अवा लाई थांगा आवारनो दैनो टेनसन क्लायका हंके निनि जे फकास क्लाय दंमानि आव जतन बाय थांनाय दै नों जे क्लाय दंमानि आवनो फकास खायदि दै नों ब मान्य नाना मुसुं आ माने न वान सुगै तरक बसकां हिमदि नों जे बसकां नाहार हिमै दंफ्रो कोनो दिन फानो तामबा थागदि दैनि उकुलगो उफलेबो नों ताना हारदि निनि उकुलगो जे गोबां मा अंगै लाई थांमानि आ कग्रनो नों मुजुता क्लायदि बसकांगो तामंगै थांनो आबो जों केबो सायमानिया ताबुक जे अंगै दंमानि आबो दिनिनि से दै नों निनि जे लाई थांमा कग्रनो कोनो दिन फान तावान सुगदि दै नों निनि बसकांनिबो आबो आसो कतरमा तावान सुगदि दिनि नि बागै वान सुगदि दिनि आं तामो क्लायनाय आबो से वान सुगदि निनि थानि जेसक फानो प्रब्लेम कतर फायतुं नों आसक टेनसन कतर के तावान सुगदि आबो नों क्लाय के वान सुका के आ टेनसन बो क्लाय खेनो बाय थांनाय सिनि जे लाइफ हामिया फानो अवाय बरंनि स्लायलाय बेलाय खेनो गाहाम जे बरंनि जानानै बागै माइ गरै दै गाननि बागै दी गरै दै तंनानै बागै नक गरै अवाय बरंनि स्लाय जिनि जीवन अनेक गाहाम नों कष्ट खायदि बसकांगो हिमनानि बागै ग्रेटफुल के तंदि जेनिनि जीवन मानमानि आ जीवननि बागै आ लाइफनि बागै